ओइद जोंनि बिटिआरनि माखासे मानसिफ्रा इंलिश बारा बुजिया खोमा जब होनब्लानो साकरि मोनसिगोन सरकारि साकरि मोनसिगोन होननानै सानग्रा मानसिफोर दं साला मोजाङै खोनासंना ला बर' सारा मा बुंदों जब होनोब्ला माखौ बुङो मोजाङै खोनासंना ला চাওক তেখেতসকলে ইংলিছৰ যিটো শব্দৰ মিনিং সেইটো যদি বেলেগকে ব্যাখ্যা কৰিছে বা বেলেগকে বুজি পাইছে মইতো ক'ব নোৱাৰো আমি কৈছিলোঁ জব জব মানে অকল গভৰ্ণমেণ্ট চাকৰি নহয় প্ৰাইভেট চাকৰিটো জব বুলি কোৱা হয় কিবা এটা কাম কৰিলে সেইটো জব কৰা বুলিয়ে কোৱা হয় फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ माखासे बाथ्राफोरखौ लानानै आरोना मा बुंबावनो आरो मानसिफोरखौ गोरों गोरा जुग नालाय मडार्न जुग नालाय सोरबा लंथं फाथं मोसाग्रा ओंखारबाय सोरबा खौरां बाथ्राफोरखौ बुजियै मानसिफोर बुंखाबाय आरो दानि मुगायाव आरोना मोजां बाथ्रा बुंबाबो लायै थिग बेबायदिनो जाहैबाय दिनै प्रमद बर' सार बिटिआरनि CM ना बिटिआर एकर्डनि सेक्रेटारि बिथांमोना बुंदोंमोन जों सरकाराव फैयोब्ला साफ्रोमनोबो जब होगोन होननानै आरोना जब होगोन नाथाय बिथाङा जब होनब्ला मा बुजियो मानसिफ्रा बेखौ दिनै खेंफोरथि होदों आरोना स' नोंथांमोना बिनि खुगाजोंनो खोनासंनानै लादो आरोना नोंथांमोननो दिन्थिनोसै आं जब होनोब्ला मानसिफ्रा मा साननानै लायो आरो दिनै बिथां प्रमद बर' सारा जब होनोब्ला माखौ मिथियो बुजायो बेखौ दिनै जोंनि गेजेराव मोजाङै खेंफोरथिना होदों आरोना नोंथांमोना नायलां मोजाङै खोनासंलां अब्लानो बुजिगोन आरो मिथिनानै ला ना बिटिआर एकर्डनि उनाव सरकार दायोब्ला मोनफ्रोम न'खराव साफा साफा सुबुंनो जब होगोन होनना बुंदोंमोन दिनै बिथाङा होबायबो जानो हागौ आरोना जों मिथिजोबा गोबां मानसि दं नालाय गोबां न'खर दं दिनै बिथाङा मा फोरमायखो मोजाङै खोनासंलां आरोना होमबासो बुजिगोन नङाब्ला नोंसोर बुजिनाय नङा बाथ्राफोरखौ मोजाङै खोनासंलांदो आरोना চাওক তেখেতসকলে ইংলিছৰ যিটো শব্দৰ মিনিং সেইটো যদি বেলেগকে ব্যাখ্যা কৰিছে বা বেলেগকে বুজি পাইছে মইতো ক'ব নোৱাৰো আমি কৈছিলোঁ জব জব মানে অকল গভৰ্ণমেণ্ট চাকৰি নহয় প্ৰাইভেট চাকৰিটো জব বুলি কোৱা হয় কিবা এটা কাম কৰিলে সেইটো জব কৰা বুলিয়ে কোৱা হয় বুজিছেনে তো গতিকে আমি কামৰ কথা কৈছোঁ আৰু আজিৰ তাৰিখত আমি চৰকাৰত যিখিনি আমাৰ তাত ভেকেণ্ট পোষ্ট আছে তাত প্ৰায় 7,000 to 8,000 চাকৰি দিছোঁ ডাঙৰ কথাটো হৈছে যে 17 বছৰ BPFৰ সময়ত সৰু এটা চাকৰি ল'লেও 1 লাখ টকা 2 লাখ টকা ঘোষ দিব লাগিছিলে আমাৰ সময়ত 8 পইচাও ঘোষ দিব লগা হোৱা নাই এইটো দুৰ্গাদাস বৰাই জানে না নাজানে মই নাজানো কিন্তু আমি এটা কথা কৰিলোঁ যে যেনেকৈ অসমত আমাৰ বৰ্তমানৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আগৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া তেখেতসকলে লগ লাগি যিটো মানে চাকৰিৰ ক্ষেত্ৰত যিটো কৰাপশ্যন হয় ব্ৰাইব হয় এইটো জিৰ' টলাৰেঞ্চ কৰি দিলে আমাৰ ইয়াতো আমি ইভেন আমাৰ অঞ্চলত অফিচাৰ এৰেষ্ট হোৱা আপুনি দেখিবলৈ পাইছে स' नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ आरोना माखौ बुङो मोजाङै फोरमायनानै बिजिरनानै होबाय जोंहा प्रमद बर' सारा बेजोंनो लोगोसे आं बेखौसो खावलायनो सानो रायजो राजा नोंथांमोन गोबां सुबुंफोरखौ नोंथांमोना बुजिनानै ला ना जब होनोब्ला माखौ बुङो आरो माबादि खामानि मावोब्ला माखौ जब साननानै लानांगौ ना गासैबो मिथिनानै लादो आरोना ओरैनो जानला मोनला बुखिबोला जाया आरोना जब खामानि होननानै बुङोब्ला नोंथांमोना दावराव दा खालाम आरोना बेफोर बाथ्राखौ लानानै दायो बयनोबो मोजाङै बिजिरनानै होखाबाय प्रमद बर' सारा नोंथांमोना बयबो मिथिखाबाय आरोना दा बिनि सायाव नोंथांमोना सोंखारिनो नांला आरोना माथो न'खर न'खर साख्रि होगोन होननाया जब होगोन होननाया माथो होआखै होननानै बिथाङा फोरमायनानै होखाबाय गोबाङानो बुजियानो आरोना बाथ्राफोरखौ इंलिस सोदोबखौनो बुजियै मानसिफोरबो गोबां दं आरोना जब होननाय लोगो लोगोनो न'खर न'खर साख्रि होननानै सानना लाग्रा सरकारि साख्रि मोनगोन होननानै सानना लाग्रा दं होननाय नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ भिडिअखौ गोलाव खालामला बुंगौमानि बाथ्रा लावलांबाय थागोन आरोना भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना लाइक शेयार साबसक्राइब खालामना होनो हागोन आरोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लोगोसे मोजां मोनाखैबाथ' मोजां मोनाखै आरोना नोंथांमोननिसो खोथासो बियो भिडिअखौ फोजोबबाय लोगो बाय